रन्जय मा खालामबाय थाखो? ना थैखोना माखो दै दुनाय नागिरदोंमोन जोङो। हे ना खननो। ओमफ्राय बे सैमाया बायना लाबोखो ना सोरनिबा गनाय मोनखो? दाख्लै आंना आरो मंगला बिखुनजो हरफानाय। मंगलाव बिखुनजो हरफानाय। ओमफ्राय मा नाम? एंदुदुलि कम्पुटेन्टाय। मा होननाय जाखो आं बुजिलाय लाङासैलै। चाइनानि ना एंदुदुलि कम्पुटेन्टाय। मोजां ना? मारै जाखो मा नाम आं तालखौ मोनलायलाङासै नामखौनो। एंदुदुलि कम्पुटेन्टाय। चाइनायावबा मा होननाय जायो? बोरै मिन्थिबावनो आं मालाय बिखुनजो हरफानायसो ना। माब्ला फैखो नोङो? मैया मोनायावसो। गोदो सानैजों हिनजाव नायनायाव जिबादि घटना जाबाय बेनिफ्रायनो जा खारदों नोङो दिनैसो। नोंबो माखौ गोसोखांदेरो लाजिलाय लाङो आं। खम फाग्ला गोसोखांबानो गोलाजियो आं दाबो मिथिबाय। नोंबो माखौ गोसोखाङो। मा खालामब्रा आदैमोन आंबो खिन्थादोब्रा एसे। जाम्बा बेखौ खोनासङो नामा? लाजिलाय लाङोलै आंहा। गोबाजों खनसे लोगो मोननाय बिफां सायाव जिरायनानै जोंनि दुखु सुखुनि गोजोन जानायखौ बाबुनो खिथाहैदोनो मिथिबाय। लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसननो थाखाय नोंथांमोनाव आरोबा खेनसे निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दा नोंथांमोननो जोबोद मोजां मोनसे ब्रेन्ड लटास C65 नि सोमोन्दै खिन्थानो सानदों। जाय ब्रेन्ड एम्बासाडरफोरनि मुङानो जाहैबाय काजल आगरवाला नभासाद सिद्दिकी अरबा सेर'थेला। बेनो बयनिख्रुइ फुरानासिन कम्पानि जेराव 2015 निफ्रायनो एक्टिभ जानानै दङ भारताव। नोंथाङा बेवहाय 1000निख्रुइबो बांसिन लाइभ गेम्सफोर गेलेनो हागोन आरो गोबां एवार्डबो मोननो हागोन। बे प्लेटफर्मावहाय नोंथाङा बयनिख्रुइबो बांसिन अफार आरो प्रम'सन मोनगोन। बयनिख्रुइबो साबसिन बाथ्रायानो जाहैबाय 24/7 नोंथाङा कास्टमार सापर्ट मोनगोन। अब्ला माखौथो नायनानै थाबाय थाबावखो थांदो गेलेहैदो। आरो आइफन 13, रयेल एनफिल्ड, सामसुं एलेक्स S22 आल्ट्रा आरो एक्साइटिं गिफ्ट उइसजों लोगोसे नोंथाङा बनास अफार लाभ खालामदो। गोसोखांबानो गोलाजियो हा। सानैनाबो मोजां नंखाया काहानियानो। ओमफ्राय मा जाबावो आदैमोन? दे नों खिथानो हागोन नोंनिखौ। दे जिरायनो नामै आंनिखौ खिथाग्रोनोसै दे। जों लागोआव रुवाथि थाफैनायमोनलै बाबु नों आगैसोमोन। दाना बेनिफ्राय आं लाइजाम लिरना हरबाय। लाइजामा खम फाग्ला। आंबो क्लास 6 फरायफ्रामनाय ना। गिबियाव आंनि साम' फुदुंनायखौ नाजावस'ना होनलायबाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो सना। नोंखौ दा बादियाव आं मोनाब्ला औवा बिलाइनि देगारजों आंनि बिखायाव गेव होननानै होनगोन आं होनलायनाय। आरो नों आंखौ नेवसियोबा आनारस बिलाइनि हारखराजों गोदोनायाव गगे होननानै ओमफ्राय सप्तासेनि उनाव सफैबायबोब्रा माबाया फिननाय लाइजामा। मिथिबाय? दाना बेनिफ्राय फिननाय लाइजामा मा मिथिगौ? आयै आदा नों मानो बिदि थैलाबायनांगौ? माबादि औवा बिलाइनि देगारालाय? माबादि आनारस बिलाइनि हारखरालाय होनबाय। फाग्ला बे देगार हारखरा थाफेरो नामा? दाना जि आराम उन्दुनानै फरायलायदोंमोन नालाय स्टेटखौ गोदो बै समनि सकर सार मेथाइ खननाया बेखौ आं गोसोखांबो। खोनासं बे मेथाइया। लाइजाम बियो नोंनि
ओंथि गोनां रावजों लिरनाय आंनि गोसोआ फागोला जाबाय लै आगै फागोला जाबाय मुलि हरलाय आदा मा जादों आखाइ लोरिदों नै मा जायासै गोग्लैदों नै आखाइ लोरिदों नेखौ ओंखाम जाखांना जा नेखौ दाहाय जा न' औ दे होननानै गोग्लैयाखैथ' फंबाया हाब लोङाखै लोंबाल गोग्लैयो नामा फाग्ला फाग्ला दासोंलाय जायसो जादों बिसो मिन्थिदों मा जायो बे फाग्ला फरखाया मानसिफ्रा बिदि जाबाय बुंब्लाबो दायसो जायो नङा होमबा आदा बिदिनो बियो फाग्लासो मा खालामो मा मायो लोंनायफ्रा बारा खोमा औ बिदिनो जागोन बे लोंखादोंसो बि हिनजावखौ मोनमारदोंसै आदै मोननो 15 दिननि उनावनो गुरबासानि मिजिंजों खारफालांबाय फाग्लिया नोंनालाय आदै होद खिथानो लाजिलाय लांलै आङो खोन्थादोब्रा नोंनाथ' फाग्लासिनसो खम जादों बेनि हिनजाव नायनायाव गोसोखांबानो लाजिया खिन्थादो दे दे बिदिबालाय खिन्थानोसै आं खोनासं गामियाव लोंग्राबादि लोंनो हिनजाव नायनायाव गामियाव देखायदों आखुआनो देखायदों मा मा मिथिबायलाय दे साहाजों मानसिजों थांगोन मिथिबाय लोङाब्रा लोङा आंबो एसे बुजिखायो आं नोंनि खोथाखौ मानिजोबखागोन ना मानिनांगोन आं लोंनो थिनबानो लों आं जानो थिनबा जा जानला मोनला बुंलाबायनाङा नोंना बे सावरि जानायाव मोसालाबायग्रा बादि न'आव गाग्रि दामलाबायग्रा बादि फुदाखौल' लाहैदोलाय नोङो फाग्ला फाग्ला होद जाया दिनै बिदि जाया नायल' नोङो मिथिबाय दे फैनायनि खारनखौथ' मिथिखाबाय नङा होमबा आं हिनजावनि बिफायालाय नों जाखोना बे जाखो हिनजाव बिफाया आंनोमोन नैबे गामिनि गावबुरा आं गामिनि गावबुरा हिसाबै नोंथांमोनाव सोंनाय जानोसै दा नोंथांमोनहा फैनायनि खारना मामोन एसेसो बरनायना होबा मोजां जागौमोन आरो आच्छा फैनायनि खारना माने नैबे बिथांनि बिबारखौ नैबे बिथाङा खानानै लांसिगोन गोसोबाथ' जों खावनानैबो लांनो हायो नाथाय जों सनमान दोननो थाखाय फैबाय आरोखि बिबारखौ लांनो हा मा बिबार बेलाय मा लांलाबायनांगौ जाखो नै बुजि माथ्रा नोंहाबो जागोना माने नोंनि फिसाजोखौ बे बिथाङा लांसिगोन आच्छा हा सिग्रालाय माथो मावो नै मानसियाथ' अनेक मावो बबे मोनसेयाव खिथाबांनो आङो मैदेरखौल' मावा बियो मानसियाथ' अनेक बिजनेस मावो बेफारिसो बियो बेफारि आं हिनजाव गोदान फिसालाय बहायथो थांगोन माथो नुलाबो नङा आंना फिसाजोआ मेट्रिकखौनो 6 बार जाबाय दा लाजिनानै बिमायनावसो आलासि जानो थांदों नोंसोर नायनो गोसोथारब्ला नैबे मबाइलावनो दङ बोरो नायनो हागोन नै बेनो माथो उन्दैथार जासिगोनलै दे खोथा बाथ्राफ्रा मिलायजोब्बायबालाय दे लोंलायदो जालायदो औ लोंदो फिसाफोर मिलायबाय मिलायथारबाय दे फिसाफोर मिलायलायबायबा लोंलायदो जालायदो माथो मोखां नायलायबावखो दे गावबुरा जोहाबो दे एसे लायदो दे
गोसोखांलायबायसैलै आंहा गोदोनि मेथाइखौ बिबार नों बिबार मानो बारो गोसोनि हाबिलाखौ टें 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 हामालै जाम्बा आल्ला नांगौ खांख्राइ गन्थं बेबादि बानायखो मानसिखौ मानगोन नों सिथा नों जेबो मिथिया नों खिग्रुमासो आं गान खननि खोनासं बिबार नों बिबार मानो आया ओइ आया बुखार हालां आं सानसेखौ बेबायदि सोंहरबाय आया मा थां ओइ नांगौ आया मा थां दा नुदों इस गिगोन नुदों गावफ्रा असयबोफ्रा मा फैसा मानसिलै गनफ्रा बोरोब्रा मिथिबाय बाबु बेबायदि जाथारदोंब्रा जोङो बारग'बोदों नोंनोलाय नोंनो मानसिया